गिजान गैया गुलि गैजा रोङै जोलै गारजि जोलै गारजि थ' है साला सुवार जोलै गारजि बुंनो फैदों आंखौहाय साला सुवार आंनि जातिखौ रिसार्च खालामनो फैदों नोङो नोंनि नोम्फानि बिसिया खोन्थानाय ना नोमानि फिसाया खोन्थानाय हा बिसिनि हासुदैखौ लोङोबा फेयो होननानै आं मानोथो फैसा गारनानै लोंनांगौ बिसिनि हासुदैखौ लोंनानै फेनो हायोबा साला सुवार थां नोंबो नोंसा नोम्फानि बांबुलानि हासुदैखौ मोथो लोंनानै दुमब्ला उन्दुहैथां साला सुवार नोंहा लोंहैथां फाग्ला दाउला बिसिफोरनिखौ गाव लोंनानै फैबाव हासुदैया साला लावखौ बोनायखौ सिनायाखै बियो साला होबावलां है साला डाइनासर बिख्लो गिनो रोङि एथ' दिन मानिबोबाय आं नोंखौ दिनै फिसायबा गवाहायनो आंजों बेखौनो दिनै नागारथाराहां